Hai लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअफोरखौ बरायबावनाय जाबाय जोङो दिनै मा खालामनो नागिरदों आब' जों दिनै दाउ हांनानै जानो नागिरदों गोजां बोथोरखाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ इन्टारेस्टिं बा नायफालांदो आब'आ नैबेखौ माबानांगौमोन आं एबार नुजालालै नैबेखौ बिसिना होनसै भिडिअ खालामदों नै हाजेनबायानो आयौ गोराथार माथो अरे आब'आ नै मस्ला रेडि खालामखाबाय बियो ना आब' थांनोसै जोङो दांखालियावसो होनांगौ नामाथाय गरम मस्ला होनोसै ओमफ्राय दुन्दिया गुन्दै बियो मिट मस्ला बानलु गुन्दै बेखौ लगायनोसै एसे बावनोसै नै सिखोन आङो हांजेनबायानो आयाव wow bay nih logofoर senang suka kayak lo suka दाउ हांना जासोग्राना ओंखायनो संख्रिखौ होनो बावलायो संख्रि होबासो गोथाव जायो ना आब'
संख्रि होबासो गोथाव जायोथ' नङाबा जानो हानाय नङामोन जोङो नै जोंना आब'आ बानायगासिनो दङ ओमफ्राय आंहा ओरैहाय भिडिअ खालामगासिनो दङ बिहा माबाबाय थादों आंहा भिडिअ लाबाय थादों नै दे आब' हाय होनहरदो हाय होनहरदो आराम खालामगासिनो दङ आब'आ नै बेसेरा बिसो ओमफ्राय आंहा भिडिअसो लाबाय थादों नै जाहांबायानो मोनजाथारसिगोन आब' औ जानोसै मोनबाथाय जानोसै ना र' नायदो अराबो जा मोजां जोंदों नै दुन्दिया पियास हानोसै ना आब' जाखाबाय नै बेबो बेदरा नै हांनाया मोनबायानो ओमफ्राय दुन्दिया हाग्रोनानै लानोसै पियास हाना लानोसै ओमफ्राय जानोसै ना आब' जानोसै बानलुखौ नांला नामा नैबेयाव जा गोसा जाबाय दहायसो होनाया सिलि पाउडार होनाया आब'आ दाबा लायनो थांदों हानोसै आब'आबो नै जा मोजां जाखाबाय मोननाया नै जों इखौ गेलेयोमोन दा नै इखौ जों गेलेयोमोन दा खालामनो होलाय फैदो आब' जा गोरा जाबाय आब' माबाया बोखाबायसो आङो माबादो बोखानोसै दाना हाराखौ होनानै ना बेबोथ' खामस्रिमलायबाय नै नै थाव होनोसै थाव होनो बावदों दहाय दासो नै मोनखांनानैसो संख्रि एसे होफिनसै दुन्दिया होबाय ना सामब्राम होबाय आयै आरो एबार जोङो साखिनायनोसै दे गोथाव जादोंना जायाखै साखिनायनानै बुंहरदो लोगोफोरनो खोन्थाहरनायनो बेदरखौ लाबो बिराद टेस्टि बिराद गोथावथार जादो दे आंबो जानायनोसै बरिया गोथाव बिराद मोजां जाथारदोंना गोथावथार आङो भिडिअखौ बेयावनो दोननोसै जोङो साखिखांखांबायबो ना आङो भिडिअखौ दोननोसै आं जाजोबनायखौ देखायथ'ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बाय